खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे भिडिअ लाबोनायनि जाहोनानो बेनो जोंहा राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङावनो थानाय जोंहा दरनै गामि दङ। बेनो जाहैबाय 4 नम्बर गेरकाजुलि आरो मोनसेया जाहैबाय 2 नं हेमन्तगिरि आरोना। बे दरनै गामिया जथायै लोगो नांनानै जोंहा जि हारिनि हारिमु खाम सिफुं सोलोंनाय हाबाफारि बेखौ लाबाय दंमोनथ'। दा बियो दिनै 1 दानानो जासिगोन आरोना। दा बे 1 दाननि गेजेराव बिथांमोना बेसे आवगायखो आरो मा माखो रोंखो आरो गावसिनि मोन्दांथियाव मा माखो हानाय मोनखो बा मोनाखै माबायदि जादों बेखौ आङो दिनै नोंथांमोननो एसे शेयार खालामनो नाजागोन आरोना। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ एसे फारि नायलांदो माबायदि जायो आरो लोगोसे मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दा माबायदि जायो नायनोसै लोगोफोर। बे समाव जोंहा जायफ्रा खाम दामग्राना खाम लादोंमोन दा बिथांमोना बे दानसेनि गेजेराव माबायदि दामनो हादों बा हायाखै बा बुंनायाव माबायदि जादों बेखौ आं नोंथांमोननो दायो फिसा क्लिप ओरैनो देखायलांसै आरोना माबायदि जायो नोंथांमोना फारि नायलांबानो देलाय दायो नोङो जोंहा आर'जनि जि ताल होनाय दंमोन ना सिम्पोलनो बिनि जा फर्मुला बेखौ नोङो एसे रोजाबना दिन्थिलाय देलाय माबायदिमोन। प्रिउ गम ता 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 गम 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 प्रिउ गम ता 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 गम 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 प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ। जागोन लोगोफोर नै जोंहा बेबो सासे माबायदि बुङो नायनोसै। दे फार्स्टनिखौ बुंलाय रोजाबलाय। एसे आलादा जादों ना माबायदि बुंनांगौमोन। प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ गम ता गम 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 बिदिसो जानांगोन दे। एसे मोजां गोसोआव लाबोन नोंबो बुंलाय फार्स्टनि जि फर्मुला आर'जनि ताल सिम्पोलनो बेखौ बुंलाय। प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ गम ता ता गम। थोमा ना आदा राखेब देलाय आर'जनि सिम्पोल बे तालखौ नों रोजाबना दिन्थिलाय माबायदि जायोमोन फार्स्टनिया। प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ गम ता जागोन दे नोंबो बे फार्स्टनि तालखौ रोजाबलाय आर'जनि। प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ गम ता गम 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 प्रिउ। बरिया लोगोफोर नै जोंहा बिथाङाबो सासे बिथाङा संसाराव हाबनाय जुलि जानाय आरोना अब्लाबो नै खाम सोलोंनो होनना फैदों। देलाय नोंबो जि आर'जनि ताल ना सिम्पोल ताल आरोना बेखौ रोजाबनाय फार्स्टनि। गम ता ता गम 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 प्रिउ गम ता ता गम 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 प्रिउ गम ता ता गम गम गम। दानि नोंबो बुंलाय जा फार्स्टनि जि आर'जनि तालमोन ना बेखौ सिम्पोलनो बुंलाय देलाय। दे बाजैयाबो बुंलाय बे खामनि आर'जनि गिबि तालखौ। दे जागोन दे दानि नोंबो फार्स्टनि तालखौ बुंलाय। जागोन दे बुंलाय दोमैलु नोंबो फार्स्टनिखौ। प्रिउ गम ता गम ता गम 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 प्रिउ गम ता गम ता गम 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 प्रिउ गम ता गम ता। जोंना गेदेराबो होथारदों एबार दे बुंलाय। प्रिउ गम ता गम गम प्रिउ गम ता गम गम। मोनसे थालांबाय ओरै बुंनांगोन आरोना
फ्रिउ गोमता गोम तात ता गोम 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 फ्रिउ गोमता गोम तात ता गोम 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 फ्रिउ बिदि आरोना Ini number nara. फार्स्टनिया फार्स्टनिखौ बिदि बुंनांगोन आरोना गोसोआव थागोन दा दे जाथ'गोन Phiêu gầm ta gầm ta gầm gầm phiêu gầm gầm phiêu phiêu gầm ta gầm ta gầm gầm phiêu फ्रिउ गोमता गोम तात ता गोम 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 फ्रिउ गोमता गोम तात ता गोम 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 बिदि बुंनांगौ दायो देलाय खेबसेनो जमानो होनदै बयबो दे फार्स्टनि तालखौल' आर'जनि देलाय जमा होनलाय दे 1 2 3 गो जागोन र' जाथ'बाय बोरै जाखो 1 2 3 गो